बै खाथिजों पिकनिक जाग्रा थांगासिनो ओमफ्राय जोंना नै शुटआव डिस्टार्ब जायो र' शुट नालाय डाइरेक्ट माइकजोंखा आंनि सिन जागासिनो बा एबाराव ओमफ्राय नैबे बिफाया एबार लागायना हरसिगोन गिदा मोजां फां औ रल केमेरा एक्सन साला नोंहा आरो दिनैनिफ्राय आंनाव जायगा गैला आरो आगान दा फै नोङो साला मालाय हिसाब खालामनायखौसो बर खालामना होजोबबाय बे बांद्राय थांदों नोङो नों हेरा आन्दाज लानांगौ बे गावनायखौ आंनो खोन्थाला ओमफ्राय दाबो सटआ जोबाखै उफाय गैया दिनैनो फोजोबनांगौ ना माने नैबे बिथांना गोजान जायो एसे थांलाय फैलाय माने बाजेटआ जाया आरो बेनि थाखायनो मोनाबाबो जों जेरैखिजाया फोजोबनो सेस्था खालामदों दिनैहाय ओमफ्राय दा नै निज्लागुरि स्पटआव थांगासिनो पिकनिक स्पटआवहाय बाहाय माखासे शट दङ बेखौ लानानै ओमफ्राय नाइट शट दङ नाइट शटआव फोजोबनोसै आरो जोंना सासे ब्रादारा थांबाय साइकेलजों उफाय गैया साइकेल लाबोनांगौ नालाय नै मा मोजां मोसाब्राथै बिदिनि थाखायनोथ' सिख्लाफोरजों फसायजाया नोंसोरो मोनागुनानै माबायदि उन्दुनानै दं मानसिया मोनाबाय नै होमबाबो उन्दुनांगासिनो हाग्राबारियाव खस्थ' खालामदों दे बाज्ल'नानै दोननाय नै बेखौ रिमटजों कन्ट्रल खालामलां दे ओमफ्राय नै जोंहा दासो मा होनो ओंखाम गैया नालाय बेजोंनो नै बेजोंनो गोजोननांसिगोन मोनागुलायबाय नै टाइमा बेसे जागोन नायलाय टाइमा 6टा नंगौ नङा मा जागोन घरिया सुइस अफ जाबाय नामा आंनालाय 5:52 अलमस्ट 6टा जानोसै टाइमा दा जाबाय 9:43 ओमफ्राय आं दा दंफैयो काजलगाव नैबे काजलगावनि फ्लाइअभार दा जोंहा नैबे बिथांखौ दोनफैदों माबा लादों बेयो सुइट्स मिस्टि नामा गोरलै दं नामा सासे बे बिदानि फिसाला मिस्टि लादों बेखौनो नेबाय थादों आरो आं दा बेखौ दोननानै 25 किल'मिटार थांफिनबावनांसिगोन न'आवहाय स' माथो खालामनो उफाय गैया बिदिनो सोलिनांगासिनो दा माने बाजेटआ बेयावनो जोंहा भिडिअ'आव बिराद प्रब्लेम जाबाय थायो आरो नोंथांमोनहा हेफाजाब खालाम जोंखौ जोंनि टिमा आवगायलांबाय थानो हाथों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा भिडिअ'खौ लाइक खालामबानो जाबाय बाय गोजांबाय एफा हर थौनानै दोनबोलायो शुटिंआनो हर थौजासे जाबाय जोंहा दिनै उफाय गैया माथो खालामनो दे थांदो हारसिं लागायलांसैलै आं नै ग्लासा माबायदि नुनो नै वाइपार वासारबो गैला दै सारनांसिगोन सिगाङाव हेलो गाइस गुड मर्निं मैया भिडिअखौ मोनाब्रेनायखाय क्लोज खालामनाय जायाखै 6:29 जाबाय टाइमा स' गाइस मैया शुटखौ जेने तेने कमप्लिट खालामबाय ओमफ्राय माखासे दंबावोमोन जों बेखौ सोनो हायासै माने बाजेटनि थाखाय गारनांबाय माखासे क्लिपखौहाय ओमफ्राय आरो टाइमाबो थोआसै ओमफ्राय नेक्स्ट दे जों शुट खालामफिननो प्लानिंआ जायाखिसै बेनिखायनो माखासे क्लिपखौहाय जों सोनाय जानाय नंला ओमफ्राय जोंना टिमाबो गैजोबा सासे लोमजानानै दं जोंनि टिमनि बाहेरानिफ्राय लाबोयोबा एसे मिलाया जाबाय थायो ओरैनो जोंना माबाफ्रा ल' क्वालिटि गोजाखा जेनेबा गासिबो गेजेट्सफ्रानो ओमफ्राय मोजाङै बानायनांगौ जायो बेहाय ओमफ्राय बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो नोंथांमोनहा बाहाय जोंनि रियेल लाइफ आरो जों माबायदि शुट खालामो भिडिअखौ ओमफ्राय बिहाइन्ड दा सिनफोरखौ बाहाय नुजोबगोन आरो ना इन्टारटेनमेन्टनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै दोनदो बाहाय गासिबो
रियेलाव मा जायो बेखौ नुजोबगोन आरो सिदा सिदा बुङोबा माने बे ब्लग चेनेल जागोन जोंनि टीमनि बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आव नेक्स्ट टपिकजों लोगोसे बाय